हेल' लोगोफोर, दिनै 16 नभेम्बर आरो बे 16 नभेम्बरनि फुंनि समाव नोंथांमोननो गोनां गासै मोनबा रादाबफोर होनो लानाय जादों आरो बेजोंनो लोगोसे 10थानिबो बांसिन कारेन्ट एफेयार्स नोंथांमोननो जथायनानै होनाय जादों। जोबोद इम्परटेन्ट कारेन्ट एफेयार्सफोराव। दा बेनि पिडिएफ फाइलबो नोंथांमोनहा लिंक मोनो डिसक्रिप्सनाव, बेजों थांनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानानै फरायनोबो हागोन। नाथाय फरायनायनि सिगां नोंथांमोना नायना लायोबा मोजां जागोन, मानो होनबा माखासे बेयाव की वार्डफोर दङ, बेखौ नोंथांमोना बुजिना लानो हानाय जागोन। फैदो फारि फारि जागायलां। दिनै 16 नभेम्बर, बे दिनैनि साना बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान। दा बेनि थाखाय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बा जों साफ्रोमबो बर' हिसाबै बर' थुनलाइ सिबिनायखौ जोङो बयबो आखायाव लागोन। दा फैदो दिनैनि बे 16 नभेम्बरनि सोमोन्दैनो फंनैसो बुंथिना होनो नागिरदों मोनसे सिगाङावनो। जे बर' थुनलाइ आफादनि जोनोम साना 16 नभेम्बर, बेयो जाहैबाय आथिखालाव थानाय चिरां जिल्ला आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव। बे बासुगावआव 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफाद, जायखौ बड' साहित्य सभा होनना बुङो, बेयो जाहैबाय जोनोम मोनदोंमोन। दा जायफोर लाइमोनफोरा एबा उन्दैसाफोरा मिथिया, बेनि थाखाय फोरमायनानै होनाय जादों। दा बेयाव गोबां बर' दैदेनगिरिफोरनि बिहोमा दङ। मख'जाथाव बै समनि आरो बै ओनसोलनि बा क'क्राझार ओनसोलनि सासेल' MLA बिथां रुपनाथ ब्रह्म, बेनिफ्राय सासे गेदेमा थुनलाइगिरि मदाराम ब्रह्म, बिथांमोननि बेवहाय गोबां बिहोमा दङ। दा बे समाव गायसनगिरि हिसाबै दङमोन आफादगिरि जयभद्र हागजेर, आरो गाहाय नेहाथारि हिसाबै दंमोन सनाराम थाउसेन। आरो बै समाव आसामाव गिबि मन्थ्रि दङमोन बिमला प्रसाद चलिहा। बिथाङानो जोंनि बर'फोरनि थाखाय बे बर' थुनलाइ आफादखौ दानायाव बेखेवनानैबो होफैदों जारिमिननि बादिब्ला। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनाय जाबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव हाग्रामा महिलारि, बिथाङा साख्रि होगोननि लिस्टखौ पकेटाव लाबाय थाखायोनो, आरो देबोरगावआवनो बिफिएफआ बे बाराव 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव जेनग्रोगोन। सेन्ट्रेलनि स्टेटनि फैसा फैनाय आरो MGNरेगानि जेसेबांनाखि जाख्ल'नाय दं, बेफोरखौ BJPआ बिपिएफनो माब्लाबाबो फोरोङाखै। दा बे बाथ्राखौ रबिबाराव बिबुंथि लाखिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौबो लिंक मोनगोन डिसक्रिप्सनाव, नायफामनो गोसो दंबा नोंथांमोना नायफामनो हानाय जागोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 3, बिटिआर सुक्तिखौ बेसेबा बोसोर सोमावसारनाय आरो गोबां मुंख्लं जानायनि गेजेरजोंसो मोननो हादों। बेखौ आरोबाव गासैबो हारि माहारिनि थाखाय खालामनाय जादों। दा बेनि थाखायनो बे सुक्तिखौ बयबो मान होनांगौ, आरो बे बाथ्राखौ खावलायनायनि गेजेरजों बुंदों बिथां लरेन्स इस्लारि बिथाङा। नोंथांमोननो स्क्रिनशटआवबो होनाय जादों, बिथांमोना गावसिनि फेसबुक पेजावबो पस्ट होदोंमोन। आरो बेजों लोगोसे बिथाङा बिबुंथि लाखिनायनि नोंथांमोनहा बिथांमोननि फेसबुक पेजनि लिंकखौबो नोंथांमोननो डिसक्रिप्सनाव होनाय जागोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4, हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोन होखानायखायसो दिनै प्रमद बर'आ हरसेनि गेजेरावनो 4.5 लाख, माने 4,50,000 रां, 4,50,000 बेंगलि आरो मुस्लिम सुबुंफोरनि सायाव NRCनि कमप्लेन होदों होननानै पाब्लिक मिटिङाव बुंफोरथिना होदों बिथां हाग्रामा महिलारिया रबिबारखालि पर्बतझरायाव। दा बेनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव नोंथांमोननो होगोन, बेखौबो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय जुदि गोसो दंबा। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5आव साख्रिनि रादाब। बेयाव नुगोन DC अफिस, आरो बेयो लखिमपुरनि। बेयाव 16 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जानानै अनलाइन एप्लाइआ जागोन। बेनिफ्राय 7 डिसेम्बराव बियो जोबहैगोन। इडुकेसनेल क्वालिफिकेसन अनलि 8 पास। बेनिफ्राय एजआ 18 to 45। दा बेनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होदों। दा बाहाय केटेगरि वाइसै मा बेसेबां भेकेन्सि दं बेखौ नोंथांमोना दिन्थिना होनो नागिरदों। बे हिसाबै नुनो मोननाय जागोन जारि खरक। बेयाव नोंथांमोनहा नुगोन गासै टटेल 3 पस्ट दंमोन, बेनि गेजेराव नाथाय ST प्लेन हिसाबै सासेबो गैया। बेनिफ्राय जोंनो ST प्लेनाव सासेल' दङ, बे जाहैबाय चकिदाराव ST प्लेनाव सासे दं, बाखि माखासेयाव गैजोबा नैथिंजाय। बेनिफ्राय ST हिल्स हिसाबै सानै दङ, बे जाहैबाय पियनाव सानै दङ, नैबेहाय पियनाव सानै दं। दा बेखौ नोंथांमोना नायनानै एप्लाइ खालामनो हानाय जागोन, नोंथांमोना जुदि गोसो दंब्ला। दा बेनिफ्राय नुगोन नेक्स्टआव एबाराव कारेन्ट एफेयार्स हिसाबै दङ फार्स्टआव भारतनि। आं बेयाव बुंनानै होग्रोनो नागिरदों, सिगाङाव आङो डाइरेक्ट नट टाइप एबा निउस टाइपनि होनाय जायोमोन, नाथाय बेयाव गोबाङानो कुइसन टाइप नागिरदों कारेन्ट एफेयार्सखौ, बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय होनाय जादों कुइसन टाइप। जे भारतनि बबे बिलोआ बावैसो इउनेस्क'नि सिङाव थानाय रामसार साइट मुंनि थाखाय सायख'जाखो होनदों। रामसार साइट नोंथांमोना नुनो मोननाय जादों, रामसार साइट। दा बे
which Indian lake has been selected under Ramsar site बेनिफ्राय नुगोन बाहाय अपसन होदों गोबां नाथाय कारेन्ट एफेयार्सनि जायफोरा PDF नायगोन नोंथांमोना बेखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना नुगोन राइट एन्सारखौ आंनि बेहाय राइट टिक मार्क होनानै दोनजोबदों गासैनि अपसनाव राइट टिक मार्क बेनिफ्राय माखासे अपसना नङा बेखौ बुजायफानो थाखाय लानाय जादों जेरै बाहाय नुनो मोननाय जागोन बेनि राइट एन्सारा जाबाय लनार लेक बेयो जाहैबाय बालदना डिस्ट्रिक्टआव दङ होनदों महाराष्ट्रनि सिङाव थानाय बालधना डिस्ट्रिक्टनि लनार लेकखौ इउनेस्क'नि सिङाव थानाय रामसार साइटनि थाखाय सायख'नाय जाबाय होनदों दा बेनिफ्राय रामसार साइटनि सोमोन्दै नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ बेखौ नोंथांमोननो होनाय जादों बेखौ मिथिनाय जायो होनदों रामसर कनभारसेसन होननानैबो मिथिनाय जायो आरो बियो मोनसे गोरोबथा जादोंमोन इउनेस्क'नि गेजेरजों 1971 आव आरो बेखौ फर्स खालामनानै होनाय जादोंमोन 1975 निफ्राय बियो स्टार्ट जादों दानिया गुबुन गुबुन बाहाय मोननै अपसन होदोंमोन बे जाहैबाय लकटक बिलो लकटक बे जाहैबाय फेमास नर्थ इस्टनि लकटक बिलो जाय मणिपुराव दं बेनिफ्राय नाम्बार सियाव होदोंमोन अपसन हिसाबै बैकाल लेक बे जाहैबाय गोथौसिन बिलो बयबो मिथिगौ बे साइबेरियायाव दङ 1700 मिटार फ्रामदों बियो बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 भारतआ बबेनिफ्राय QRSAM सिस्टेमनि मिसाइल टेस्ट खालामनायाव जाफुंसारदों माने इन्डियान सक्सेसफुली टेस्ट फायार QRSAM सिस्टेम फ्रम which place बे जाहैबाय नुनो मोनदों 13 नभेम्बर खालि उरिष्यायाव थानाय बालासरनिफ्राय बेखौ सक्सेसफुली टेस्ट खालामनाय जादों आरो QRSAM माने क्विक रिएक्शन सारफेस टु एयार मिसाइल दा बेखौ सक्सेसफुली टेस्ट खालामनो हादों इन्डियानि DRDOआ बेखौ नोंथांमोनहा गोसोआव लानांगोन बेनिफ्राय बाखि माखासेखौ आं ओरैनो अपसन होदों बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3 भारतआ COVID-19नि थाखाय एसियान रिस्पन्स फान्डआव $1 मिलियन हरनो थाखाय बेखौ सिगांबाय आरो बेखौ फोसावदोंमोन माब्ला बे जाहैबाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा फोसावदों बेखौ 17th एसियान इन्डियान सामिटनि समाव बेखौ बेखेवनाय जादों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों जे COVID-19 एसियान रिस्पन्स फान्डआव $1 मिलियन हरनो थाखाय बिथाङा समाय लाबाय बे जाहैबाय नोंथांमोना नुदों 17th एसियान इन्डियान सामिटनि समाव बेखौ बिथाङा बुंदों बेनिफ्राय नाम्बार 4 आव इन्टारनेशनेल चिल्ड्रेन पिस प्राइज 2020 खौ सोर मोननो हाखो होनदों हु अन द इन्टारनेशनेल चिल्ड्रेन्स पिस प्राइज 2020 बेयाव नुदों नोंथांमोना अपसन होनाय जादों बाहाय मोनथामनि अपसननि गेजेराव नैबे टिक मार्क होनाया जादों बे जाबाय सादात रहमान बिथाङा बांलादेशनि दा बे आरो बेयाव अपसनेल हिसाबै होदोंमोन मालाला इउसुफजाई बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन नबेल पिस प्राइज बिथाङा मोनदों 2014 आव पाकिस्ताननिफ्राय बेनिफ्राय हिमा दास होदों नोंथांमोना नुदों सासे इन्टारनेशनेल एथलीट बेखौ नोंथांमोनहा सिनायखायो बयबो आसामनिनो जायखौ धिं एक्सप्रेस होननानै बेखौ बिमुं होनाय जादों बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5 रबि बेलागिरि बिथाङा रुंसारि जाबाय बे रबि बेलागिरि बिथाङा रुंसारि जादोंमोन बिथाङा नाथाय बबेनि बेखौ सोंनो हागौ बबे प्रफेसननिमोन अदेबानि रबि बेलागिरि फार्स्ट एवे व्हाट वाज द प्रफेसन अफ रबि बेलागिरि बेखौ सोंनो हागौ बे जाहैबाय बिथाङा सासे जार्नालिस्टमोन गेदेमा जार्नालिस्ट आरो बेजों लोगोसे बिथाङा राइटारबो होनदों लिरगिरिबोमोन बेनिफ्राय नाम्बार 6 आव दङ इन्डियान रेलवे केटारिं एन्ड टुरिजम कर्परेसना फैगौ 12 डिसेम्बरनिफ्राय भारत दर्शन दक्षिण भारत यात्रा दावबायनो थाखाय बिथांखि लाबाय होनदों आरो बे बिथांखि लानाया बबेनिफ्राय जागायजेनगोन बबे जायगानिफ्राय जागायजेनगोन बेयो सोंनो हागौ दा बेखौ फैगौ डिसेम्बरनि 12 निफ्राय जागायजेनगोन इन्डियान रेलवे केटारिं एन्ड टुरिजम कर्परेसना आरो बेनि दावबायनायनि मुङा जादों भारत दर्शन टु दक्षिण भारत यात्रा दा बेखौ जागायजेननो लानाय जादों अपसन होदों अपसननि C नाम्बाराव दङ बे हायद्राबाद एन्ड सिकन्दराबाद बेनिफ्राय जागायजेनगोन होनदों बेनिफ्राय नुगोन नाम्बार 7 गाहायनि बबे इउनियन मिनिस्ट्रिया दिवालीनि समाव लकेल फर दिवाली केम्पेइन लन्च खालामदोंमोन दा बेनि कुइसनाबो फैनो हागौ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन हुइच अफ द फलोइं इउनियन मिनिस्ट्रि हेज लन्च लकेल फर दिवाली केम्पेइन बेखौ लकेल फर दिवाली मुंनि मोनसे केम्पेइनखौ मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइला खालामनानै होदों बा लन्च खालामनानै होदों मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइल अपसन बि मोन दा बे मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइल होनना बुंदों दा मिनिस्टारा सोर जानानै दङ स्मृति जुबिन इरानी बिथाङा जानानै दङ मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइल इउनियन बा मिरुनि बेनिफ्राय नुगोन नाम्बार 8
पेन्डेमोनियाम दा ग्रेट इन्डियान बेंकिं ट्रेजेडि मुंनि मोनसे मुंदांखा बिजाबखौ बावैसो लिरदों आरो बेखौ फोसावबाय। दा बेनि लिरगिरिया सोरमोन बेखौ नोंथांमोना सोंजानो हागौ। बे हिसाबै अप्सन बि आव दङ, बे जाहैबाय तामाल बन्दिपाध्याय बिथाङा लिरनाय बिजाबनि मुङा जादों पेन्डेमोनियाम दा ग्रेट इन्डियान बेंकिं ट्रेजेडि। नाम्बार 9 हिसाबै दङ भारतआव बबेयाव गिबिसिन सेन्डेलउड मिउजियाम गायसनखो होनदों। बेखौ दिनै एबा 15 नभेम्बराव बेखौ गायसननाय जादों। बबे जायगायाव गायसनदों बेनो इन्डियानि फार्स्ट सेन्डेलउड मिउजियाम होनदों। दा बे जाहैबाय नोंथांमोना नुगोन माइसर, जाय कर्नाटकआव दङ। कर्नाटकनि माइसराव बेखौ गायसननाय जाबाय, अप्सन सि। बेनिफ्राय लास्ट नाम्बार एबा 10 नाम्बाराव दङ ग्रेन्ड मास्टार इन राइटिं इन नभेम्बर 2020 खौ सोर मोननो हाखो होनदों। माने 2020 मायथाइनि नभेम्बर दानाव ग्रेन्ड मास्टार राइटिं बेखौ सोर बिमुं मोननो हानाय जाखो होनदों। बे जाहैबाय नोंथांमोननो होदों अप्सन मोनथामनि गेजेराव लास्ट अप्सन सिया जादों अभिजिता गुप्त। अभिजिता गुप्त बिथाङा ग्रेन्ड मास्टार इन राइटिं इन नभेम्बर 2020 खौ मोननो हानाय जादों। दा बेखिनि दिनैनि थाखाय नोंथांमोना गुबुन गुबुन सिगांनि कारेन्ट एफेयार्स बेबायदि नोंथांमोना मोनाखैब्ला, जायफोरा दिनैसो नुदों, नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं एबा प्लेलिस्टआव कारेन्ट एफेयार्सनि लिस्टआव हाबबानो नुनो मोननाय जागोन। PDF फाइलनिबो नोंथांमोननि थाखाय सुबिदा होनाय जादों। बेनि एसेनोसै, गोजोन्थों।